दिनै थाङाबा जाथारामोन होनबा फिसा। आयै दहायनिफ्राय बुंगासिनो माथो आङो दिनै थाङाबा जानाय नंमारा। दे जोंफोरखौ जुदि एसेबां गारना थांनो लुबैमारदोंबालाय थां आरो माथो खालायबावनो। आयै लुबैनायालाय लुबैयाखै थेवब्लाबो दा आं थांथारनांगौ ना। ओइ फोजोंसा र' आंबो नोंजों ससे थांफानि। थंगालि सल' नोंनि थाखाय आं दिनै न'खौ गारना थांनो गोनां जादों नों आरो आंजों ससे थांफानो ओंखारबावदों। र' आं एसे देलायहैनि। नाङा नांलाया। मानो फोजोंसार मानो दोनहैनाङा दिनैनिफ्राय नोंखौ नुखाला। नांलाया आं हारसिं थांनो हागौ। दे आयै थांसै आङो। थाथ' लैथोस्रि थाथ'। दे थां दे मोजाङै थां। औ जागोन दे आयै थांगोन दे। आंखौ माथो होना थांला आरो नोङो। दे था साला हिनजाव फिसाखौनो गारनो नागिरा दे थादो। आबा फोजोंसार मोजाङै थांबानो जाबाय दे। मोनहैबा फन खालाय दे। अ बोरै फन खालायनो नोङो नोंनियावथ' मबाइलानो गैया। न'नि नाम्बारफोरखौ लादोंना आबा? दे आयै जागोन दे। अ मोनहैबानो खि फन खालाय दे लोगोफोरनि मबाइलजों। औ जागोन दे दे होमबा थाथ' थांसै आङो। ओइ फोजोंसार आंखौ गाबज्रिबाबो नायासै बियो। बोरैबा मोनसेबायहाय आङो आबा फोजोंसारा थांनायखाय। औ मोनाबा आयं मानोथ' बिदि थांब्रबखौ गथ'आ। दा बिफायाबो फन खालायबा आंखौसो रायहरसिगोन। आफानो खिन्थाथ'नाङा आयै। औहाय आइ दानो खिन्थाथ'आ र' दा खिन्थाबाथ' बेसेबा रायखागोन। बि फोजोंसारा आंखौ गारना थांबाय ना थेवब्लाबो आं थाङा बिसोरनि न'निफ्राय। आं फोजोंसारनि हिनजाव जानासो गारगोन। दाउफ्रालाय मा एसेबां किक्लिउ काक्लाउ गाबसोदोंलै रोखोरा। उन्दुनो ओंखारसोदोंहाय बालनि उन्दुहैनोसै। माथो खामानि दंबावोलै जानाय लोंनाय खिनाय उन्दुनाय। आंनि खामानिफोरा बेफोरनो आरो। आइ लाफाथि मायोहाय आयै ना मायबाफोर खामानि ओंखारदोंलै। खामानिबा आं खिन्थु मावा दे बुंखाना दोनखाबाय। नङाहाय बादुलि माबाहाय जोंहा बनफोरा ओरैनो आलाय सिलायसो गोलैसोना दंसोयो। बै बिबारि मोनखौ आङो आधि दाननो होगौमोनलै दानगोना दानाथाय। थांनाय आइ सोङैनाय दानगोना दाना बिसोरो। आंहा उन्दुनो नांगौ उन्दुनो ओंखारसोदों आंखौ। बेलाय मोनसे खामानि थिननानैबो मोनखाया आं नोंखौ। उन्दुनो ओंखारनायफोराव बालनि दिस्टार्बनो बै पुचुकुखौ थांनो होनो हाया। बियो दसन ओरैनोसो थाबाय थायो बालनि। आइ पुचुकु औ मा आयै माबाहाय आइ पुचुकु जोंहा बनफोरा ओरैनोसो गोलैसोना दङो। बिबारिमोनखौ आङो आधि दाननो होगौमोन थांनाय सोङैनाय बिसोर दानगोना दाना। आंलाय फरायबायसो दंमोनलै आयै लाफाथियाबो नों थांनो हाया। थाङा आंमा बालनि आंहा उन्दुहैनोसैसो। आयै लाफाथियाबो मानो एसेबां बादुलि? जानोहाय मानो एसेबां बादुलिथाय जोंलाय माथो सिख्ला टाइमाव खथ' खामानि मावखायोमोन। न'नि खामानिबो मावोमोन खैथा फुयोमोन माइ गायोमोन बेसरफोरबो फुयोमोन आलुफोरबो बुरोमोन सब गासैबो खामानिखौनो मावजोबोमोन। आइ आफामोनखौ खथ' हेफाजाब होखायोमोन जोंफोरो। दा नोंबो फरायदोंबालाय आंनो थांसै र' होमबा ओंखामबो संनो दङो। आंनो थांना फैनि र' होमबा आयै दसेनो फैगोन। हा नोङो दा फरायनायखौ गारनानैनो थांसै आरो? जेबो नङालै आयै दानो थांनानै दानो फैफिनगोन आङो। दे थां होमबालाय फिसा। आयै ओमफ्राय माब्ला फैनो होनांगौ? दिनैनो फैनो होलै आइ हागौबा। जागोन दे होमबा आयै। दे होमबा थांनोबा थाबैनो। नंमारगौहाय लाफाथियानो मानो एसेबां बादुलि जाखो गथ'आ। बे सासेयालाय बारा बादुलि नङा माथो। देनांबा बिहाव बिखुनजोनि न'आव थांबा बोरै मावना जाहोगोन आंहासो सिन्था जालाय लाङोलै सम सम। आइमोनखौ गारना फैनानै बोरैबासो मोनबायलै आङो। फैनोलाय एसेबो गोसो गैयामोन आङो बिसोरखौ गारनानै। बेनिखायनो आं आइखौ दाखालिनो बुंखादों जोंसेखौ थांनो होदो होदो। होननानै जेबोखौनो बुङाना दा फैजाबायना आंजों गारजानानै।
लाजि गैयि जोंसि थंगालिया नै आरोबाव आंखौ दोनफैनोसो ओंखारलायो आरो र' बिबारि लाइनाव थांगोनसो बुंदों र' बिबारिखौ माथो फनखौनो खालायाखै फन खालायनांगोन र' आंनि लोगो लायनायाव थांना फैनि र' ओमफ्राय बिबारिखौ फन खालायनोसै बिसोरो न'आवबोथ' थाया जानो हागौना फन खालायना थांनांगोन र' बिबारि लाहानियाव थांना थाहैगोनसो सानदों र' आङो नाथाय आंथ' बिसोरनियाव थाबाय थानो हानाय नङा बिदि हाबा जायालासिनोथ' थानो होनाय नङा गामिनि रायजोफोरा हमगोन दालाय माथो जाबावगोन जि जायो जाथोंसै दे आरो थांदोना लानोसै सिगाङावनो हा मानसिफोरालाय अबाव थांजोबखौलाय नै मोनफैबाय आङो दङलै नै एसेबां थाबनो मोनफैबाय दिनै मोनफैयाबा ओमफ्राय माबा लाबोसोखो लाबोनो होनायफोरखौ लाबोजोबदों ना लाबोदोंथ' आरो ओमफ्राय तिल्लुआलाय मेथाइ लाबोदोंमोन आङो गैया बियो गामियावसो थांलायबाय बिनिलाय मा खालि गामियावल' थांनाय बुनांगोनथ' बेखौ न'आवनो थानो नागिरा औहाय बाथ्राखौनो मानिया जादों र' बिबो आब'मोन मा खालायदोंलै पुचुकु आगैसो माथो मोस्रोन आब' आङो फै न' सिङाव आगै जिरायफै ओहो नांला दे जिरायथ'ला मोस्रोन आब' आयु मानो जिराया फै सा लोंनो हागोन नाङा दे आब' आइया आंखौ रायगोन आरो जोंफोरनिया परिखा जाथारसिगोन ना फरायबायसो थादोंमोन आङो एगजाम जासिगोन न' आब' माबामोन आब' जोंहा मालाय बन गोलैसोना दङनोलै नोंसोरखौ आदि दाननो होगौमोननो नोंसोरो दानगोन ना दानगोनथ' र' दानगोनबालाय मोजाङानो जाबाय दे नोंसाबो बन गैथारा न' नोंसाबो बन मोनगोन ना मोजाङानो जाबाय दे पुचुकु आगै मोजां जाबायथ' र' जोंहा बनानो गैया बेसेबां नागिरैसो सङो मोननोनो नागिरा बनखौनो नागिरबाबो खस्थ' जायो आरो न' दाथ' दैज्लां बोथोराव बेसेबा खस्थ' जागोन न' पुचुकु आगै दाखालिबो अखा हानायाव बनानो गैयामोन लुदुमि आब'आसो होफैदोंमोन जोंहानो नङाबाथ' ओंखामखौ बेसेबा रानना थानांगौमोन जोंफोर साननैसो एसेबां बिदि जाथारनायमोन आरो जोंहानिफ्राय लायनांगौ जोंहानाव दंसैना बहा आरो आखायावबो फैसा गैयामोन ना आयु मानोथो फैसा नांलायगौ देनाय एसे लाबोनो हागौमोन आरो ओंखाम संनो आन्था नंगौ र' नंनायालाय दे होमबा जोंहानाव थांबानो जाबाय बुरजासो मानि दङ गोलैसोनानै बुरजासो मानि मोनगोन नोंसाबो आधि नालाय आधा मोनखागोन नोंसाङालाय दंफां लाइफां दंसैना जोंहा गैनायानो थाङा ओमफ्राय पुचुकु आगै माला थांनांगौ दिनैनो थांनांगौनो बिबारि आब' ओंखाम जाबायना जायाखै ओंखाम जाखांबायबालाय दानो थां आरो आंजोंनो थुफा नङाबा दानो दसे उनाव थांबा जाया होमबा ओंखामबो जाथ'वाखै र' जानाया जागोन आब' दायो दसे थाना थांबाबो जागोन दे होमबा आब'मोन थाथ'दो थांसै आङो नोंसोर दा फैबाय थाबानो जाबाय जागोन दे गोसोखौ गोजोननाय मोनलायबाय आङो बन मोनसिगोन दे न' जोंहा बननि सिन्था जाथ'नाय नंला ओंखाम जानोसै ओंखामखौ सोबाय ओंखाम जाखांनानै दसे थाना थांसै र' सासेया फैग्रोथ' र' न'आव सोर थागोन नङाबा बै बान्दर गथ'खौ रागासो जोंनो ओंखारसोबाय आङो मा दाबो फैला फैलै दासो फैबाय लाबो मेथाइया जानोसै मेथाइ ना नोंखौ बुगोनसो आङो मा नों न'आव थाथारा हा थाबाय थायोआनो माथो न'आवलाय थागोन मायाबा सैमा रखम गिदिंबाय थायो देवानि रखम माबा लाफाथियाबोला जोंफोरखौ बन दानो होयोनो आथि ओमफ्राय दा जोंफोरो ओंखाम जाखांनानै थांगोन दसे थाना नोङो न'आव थादे बोरावबो थांनाङा बन दाननो बुरजाथार दं खोना न' बिसोरनो बन बेनिखायनो नोंसोरखौ आदि दानो होनो नागिरदों जोंहा आंखाल गैयि जागोन दे न' टेनसन गैयि जागोन जोंहा औथ' आरो थांदो आब' ओंखाम खुरैदो उखैसोबाय आंखौ दे फै नोंसोरबो जाफैखादो लाबो मेथाइखौ जाग्रोनोसै आङो बा आब' नंमारगौ दे लाफाथियाबोला एसेबां बन गोलैसोना दङ जा दंखायो बनानो नंमारगौ न' जोंहा आरो थसेबो गैखाया नागिरबाबो मोनखाया ओमफ्राय आब' दा अबेखिनिखौ दाननांगौ अबेखिनिखौ दाननाङाबा ना गासैखौबो दानजोबनांगौबा जानो लागावना होदो
दानदो थिगसै लुद्रादा अबे खिनिखौ दाननांगौलै ना गासैखौबो दानजोबनांगौ औ गासैखौबो दानजोब जेसेबां दङ एसेबांनो दानजोबना होदोलाय आलाय सिलाय गोलैसोनासो दंसोयो लुद्रादा नोंसा रुवा दंना गैया रुवा थाबालाय मोजांसिन जागौमोन सिंखावनो हागौमोन जोंफोरो दङ गासिबो दङ माखौ नांगौ रुवा नांगौना खदाल नांगौना सिखा नांगौना ना बेलसा नांगौ गासिबो दंजोबखायो थांनाय होमबा लुद्रादा रुवाखौ लाबोनाय दे जागोन दे मोस्रोम बिनानाव लागायना होदोलाय दसे उनाव मालफुवाजों साहा लाबोगोन दे जागोन दे लुद्रादा ओमफ्राय दिलु थांदो नोङो न'आव थांदो थांदो न'आव र'लै माबा दसे थाबावनि 10 मिनिटसो न'आवलाय मा दङखाय जेबोआनो गैया थाबा मायबासो जायो दे जेबो गैनायालाय गैया र' थेवब्लाबो बिफां फुलिफोरखौ जाजोबना दोनगोन ना दाख्लैल'सो गायदों ओरैनोबाबो मालायनि बोरमाफोरानो बेसेबा फैबाय थाखायो जोंहानियाव जानो हाया दे बेरा दंखायो बेरा थाबाबो जायोलै बिसोरो सैथान गोजा र' दसे थाथारनि माबा होसोबाय थायो माबा आरो 10 मिनिट थाबावगोन आङो दे जागोन दे था खिन्थु दसे थानानै थां दे जागोन दे मोनथिखागौ आङो बुंबाय थालायनाङा दे दानदो बना मा गसंबाय थाखो बेसेबा गोबाव गसंबाय दिसं रुखरा